खजानाखौ आङो न'आव दोनहैनोसै। टिलुनोथ' आं दानो खिन्थाखाया, मानोना टिलुआथ' दा खजानाखौ नायखाया। ओमफ्रायथ' बिसोर राननो थाखाय खजानाखौ दिहुननो होगोनलै। दिनै दिहुनाबाबोथ' थांखालि दिहुनगोन ना बिसोर खजानाखौ राननो थाखाय, होमबानिया खजानायाथ' गैया जाना थागोन। होमबानिया बिसोरो खजानाखौथ' गोमादोंसो सानगोन। सानथों, जाय जेखि साना सानबाय थाथों, जेखि जाया आं खजानाखौ न'आव लांना दोनहैनोसै। आरो बिसोरथ' आंखौ डाइरेक्ट सेकबो खालामनो हानाय नङा। बायसान्स बिदि सेक खालामबाबो आंखौथ' बिसोर मेगनजों नुवाखै, आंखौ डाइरेक्ट बुंनो हानाय नङा बिसोरो। बेफोरो उनाव जाबाय थाथों, जेखि जाया खजानाखौ आङो लांना दोनसै न'आव। दाथ' आं खजाना लाखुमानायखौ न'आव दोनहैखुमानो नागिरनायखौ रावबो मिन्थिखायाबो आरो रावबो सानाखैबो आंखौ खजानाखौ दोनखुमायनो थांगोन होननानै। आइ लोमजानायनि थाखायसो आंखौ थांगोन सानदों बिसोरो। मा दरखार नांदों आं बिसोरनो खजानाखौ होनो? बे खजानाया ना जोंनिल', माथ्र जोंनिल'। दरखार गैया आं बिसोरनि बिब'मोननो रानना होनो। खजानाखौ राननो फैदों बिसोरासो, एसेबां लफिया। जोंनि खजानाखौ मानो एसेबां नोजोर होबाय थामारो बिसोरो? मानो एसेबां लफिया? जोंनि न'खराव गोलैयाबो होआ, बे खजानाखौ थैबाबो होआ आं बिसोरनो। खोब नोंसोरो रानलायनो फैदोंना? ओजोंबादि आं लांनोसै नै, गाबोन फुङावनो लांसै आं ब्लडनो। नोंसोरथ' आंखौ रावबो मिन्थिखानाय नंखाया। सोनोसै, ओमफ्राय गाबोन फुङाव ब्लड थांनोसै नामा? साला बिजुलि नों बेफोरबायदिसो। आब'नो खिन्थायनि र' सिरि सिरि। आं दानो बेखौ जेबो बुंथ'आ। आब'जों रायज्लायहैग्रोनि र' बेखौ मा खालामनाय जायो। बे बिजुलिनि गोसोआ एसेबां गेसाव, एसेबां गाज्रि होननो सानाखैमोन आं। खर'खौनो गुदुं मोनग्लिजोब्बाय आं। बे बिजुआ बेफोरबायदिसो मा? सोना दोनसै दानियाबा खजानाखौ। बिसोरथ' आंखौ जिसो लादो सानगोन आरो आंनि बेगखौलाय सोरथ' नायगोन दे चेकिं खालामना? रावबो नाया, आरामसे सोना दोनसै। आरो टिल्लुआबोथ' नायखाया। बायसान्स बियो बेगखौ थिखांना होबाबो आंनि जिउनोसो सानगोन। दोननोसै दानियाबा। आं बिराद खुसि दिनै, मानोना बे खजानाया आंनिल' जासिगोन। गाबोन फुङावनो ब्लड लाना खानोसै नामा? रावबोथ' सेकबो खालामा आंखौ, खालामखाया। बिजुलि नों बेफोरबायदिसो मा? थांसै बेनिफ्राय थांसै, अबाव आंखौ नुगोन? थाथोंसै बेयावनो बेगा, रावबो दांखायाबा आंनि बेगखौ। दसे उन्दुना थाथ'नोसै, ओंखाम मोनगौमानि आरामसे मबाइल नायना थाथ'नोसै। ओंखाम संनो जेबो गोसो गैया आंहा, बाल। सना, नोंना उदै सानाया एसे हामबायना? हामाखै। माला दि हामगोन नोंनिया उदै सानाया? खस्थ'बो जादोंना उदै सानायखौ लानानै सानफ्रोमबो ओंखाम संनाया? र' आङो रुवाथि नागिरगोन र'। रुवाथिखौनो मोननो नागिराना, आं नागिरदोंमोनानो। नोंनि गोसो। मार खस्थ' मोनदों न' नोङो? दा आइयाबो बुरैथारबायना, ओंखाम संनोनो हाला बिबो। आंबो मोजाङै ओंखाम ओंख्रि संनोनो रोङा, नङाबा आं संना होनो हागौमोनथ'। आं अनसुमाखौनो नोंजों मावफानो होनि र' एसे, बियो मावो मावनाया। माबा नों हारसिं उदै सानायखौ लानानै खस्थ' मावबाय थानांगौ जादों। ओमफ्राय डक्टरनियाव देखायबासो मोजां जागोन नामा उदैखौ नोंनिखौ? माने गोबावद्राय जाबायना सानाया। नांलाया दे, हामगोन आंनिया। साननैसोनि उनाव हामगोन खोमा। थेवब्लाबो थांनांगौमोन खेबसे। हामगोन लासैनो, आं दानो डक्टरनाव थांथ'आ। र' आं अनसुमाखौनो खामानि मावफानो लिंनो मोनदो। नाबारिया, आंजों उन्दुफानो मोनैनि बेसेबां असान्थि जागासिनो। माला उन्दुनो मोनगोन बेखौसो सानबाय थादों खोमा। नोंजों उन्दुनो आङो मायबा नङा मायबा मोनसेबाबो बाहाना खालामनानै नोंजों उन्दुआ आं। मुगैल'ल' बोरै मांग्राग्रा आं 50 बोसोर मानि। बेयासो गावखौनो गाव 25 बोसोरनि सेंग्रा बायदि मोनना लायो खोमा। एकदम बोरायखौ बुख्रेबजोबनासो दोननो लुबैयो आं। खुगा बिसिना दोननो लुबैयो आं। बाल बोराय, गुन्दासो खोमा। गुन्दाखायनोथ' थाबैनो हाबा जायाखैमोन बियो बोराया। बै बुरि हिनजावफोरखौ बिसोरखौ लाइन मारिबाय थायोमोन खोमा, बिनि थाखायनो हाबा खालामाखैमोन। बिदिनो मार बे बोराया, नङाबा इसेबां 50 बोसोरहालागै हाबा जायालासिनो थानो। बुरि हिनजावफोरखौनो गोसथोलाबायोमोन खोमा। आनै माथो नोंनिया उदै साबाय दङनो? बिदिनो एसे साबाय दङ। आं मोनथियामोन आनै नोंनिया उदै साबाय दं होननानै, नङाबा आं नोंजों खामानि मावफागौमोन। नों एसेबां खस्थ' खामानि मावबाय दङ एसेबां दिननिफ्राय, माथो बेसेबा गोबाव जाबायनो। मुलि जाया होमबा आनै नोङो? मुलि जाथ'वाखै दे। डक्टरनियाव थांनांगौमोन ना आनै? थांगोन र', साननैसोनि उनाव थांगोन। बिदि बांद्राय सायाखैलै अनसुमा, ओरैनो एसे। आनै ओमफ्राय मा ओंख्रि संगोन?
ओंख्रिया दे नोंनो बुंदो मा संनांगौ ना दङ न' नाजों आलुजोंनो संनोसै नामा आं आलुखौ हाना होनसै ओमफ्राय नाफोरखौ एवफ्रामना होनसै नांलाया खोमा अनसुमा मानो नाङा नांगौ नों हारसिं नोंनिया उदैबो साबाय दङ आं जेबो मोनालै आनै आं मावखायो गिबियावनो आङो माइरंखौ सुग्रोनि ओंखाम संथ'वाखैबा ओंखामखौ आं संगोन दे अनसुमा होनबा ओंख्रिखिनिखौ हाना होनसै ओमफ्राय नाखौ एवफ्रामना होगोन जागोन ना आनै दे जागोन दे आनै आलुआलाय आलुआ नै मासे मोजां अनसुमाया आंनि हौवायाबो जुदि नोंबायदि सेंग्रा जानाय मोनबा बिदिनो ज' ज' खामानि मावफागौमोन मिनि खुसि आलो गोजोनै संसार जालागौमोन आं इसोरा आंनि खाफालाव मानो बे बोरायखौ लिरना दोननाय आंनि आइनिख्रुइबोसो देरसिन आंनि आइयानो 50 बोसोर जाथ'वाखै बे आइयानो साला मालायबा जायबा सिख्लाया अनसुमाखौ मोनगोन ना बेसेबा भाग्य गोनां जागोन गियानिथार मालाय आंबो जुदि बेफोरबायदि सासे हौवा मोननाय मोनबा बेसेदि गोजोननाय मोनगौमोन आं आयै ओमफ्राय बिग्रायालाय माथो खालामदों न'आवनो दंना बिहामजो न'आवनो दंथ'यो दे होनबा बिहामजो आङो ओंखाम खुरना होनि र' बिसोरनो ओमफ्राय साननैसो थाथ'बावगोनबा आयै सानथाम सानब्रैसो थाबावनि र' दे बिहामजो दे आयै आब' माया मा जादों आब'लै बिजुलिया मोजां नङा बिजुलिया एसेबो मोजां नङा गोसोआ बिना गेसावसो मा बिजुलिया गेसाव माने मा जादों नोंखौ माबाफोर बुंदों नामा मोस्रोम आब' खोजानाखौना बियो जोंनो होआ आं मिथिगौ आं दानि खोनाजोबना फैबाय आरो बियो खोजानाखौ न'आव लांखुमानो नागिरदों मा नों बेफोरखौ मा होनना बुंदों मोस्रोम खोजानाखौ लांखुमानो नागिरदों बिलाय माथो न'आवसो थांनो नागिरदों गाबोनो बिमाया लोमजानायनि थाखायसो थांनो नागिरदों बियो बिदि नङा आब' बिनिया बिमाया लोमजायाखै बिना खोजानाखौसो दोनहैनो थांनो नागिरदों बिलाय मोनसे प्लेनिंसो बिनि मा ओमफ्राय दा बियो खोजानाखौ लांनो नागिरदों आरो आब' बियो खोजानाखौ बेगाव सोना दोनबायानो आब' मा खालामनाया मोजां जागोन नङाबा आब' थ' जों बिखौ रायनो थांनि मानि मा खोजानाखौ बियो जोंनो होआलै मानो लांखुमानो नागिरदों नाङा र' जों बिखौ जेबो बुङा होनबा खोजानाखौ लांनो होनसै आरो होआ मानो होनो बे खोजानायाना जोंनिसो जोंसो मोनदोंमोन थेवब्लाबोथ' जोंफोर अननानै तिलुनोबो भागोसे होनो ओंखारलायदोंमोन बिनो बांसिनसो होनो सानदोंमोन जोङो नाथाय बे बिजुलिया बेफोरबायदिसो बिजुलिखौ जेसेबां गाज्रि सानदोंमोन बेनिख्रुइ बांसिनसो गाज्रिसिनबाव माथो बिलाय आब' तिलुखौबो फन हरनानै लिंहरनि दे दाबो फैयाखै माथो बिबो नाङा र' आं माबा मोनसे आयदा दिहुननि मोनसे खामानि मावनि मोस्रोम जोंबो इसेबां सहसाव लांनो होआ माथो खोजानाखौ लागिबा खोजानाखौ जोंफोर गोरिबफोरनो रानना होजोबगोन थेवब्लाबो खोजानाखौ बिजुलिनो होआ तिल्लुआ जुदि लैथोस्रिखौ हाबा खालामोमोनबा दिनै लैथोस्रिया बेफोरबायदि खालामनाय नङामोन बिजुलिया ओरैबायदि लुफिया ओरैबायदि गोसो गेसाव तिल्लुआ एबारसो फस्थायसिगोन दे आब' मा खालामनाया मोजां जागोन दे मोस्रोम थां नोङो बिजुलिखौ ओंखाम जानो लिंहैथां ओमफ्राय बेयो ओंखाम जानाय टाइमावनो आं ना खोजानाखौ दिहुननोसै बिनि बेगनिफ्राय ओमफ्राय अन्थाइ सोना दोनगोन आं आब' बिदिखौनो खालामनांसिगोन बेखौ ओंखाम जानो लिंसै ओमफ्राय ओंखामबो खुरना होनोसै ओमफ्राय बिजों थाफाबाय थानि नङाबा आंबो जाफागोन ओमफ्राय नोङो खोजानाखौ दिहुनहैथां आब' साला अन्थाइ सोना दोन बिनि बेगाव मोनसे खामानि माव आब' खोजानाखौ नोङो बस्थायाव लखबना लादो ओमफ्राय बे बाक्सुआव माबाखौ अन्थाइखौ सोना दोनदो थां नोङो बेखौ ओंखाम जानो लिंहैथां आङो अन्थाइ खनैनो र' थां आब' ओमफ्राय आब' तिलुनो खिन्थानांगौ नाङा बे जाम्बानो खिन्थाथ' नाङा अबावबा एकदम गन्दगलसो खालामना होगोन बियो बेसेबां अनखाय नुवाखै ओंखाम संना होयो ओंख्रि संना होयो जोंनि साइड जानो गारै अबावबा बिनि साइडसो जागोन बियो र' आं मोनसे खामानि मावनि तिलुखौ फन हरनि र' बियो अबेयाव दंबा तिलु गैयियावनो मोजां जागोन बे खामानिखौ मावनो नाय तिलु गैयानो मोजां जामारगोनथ' हेलौ तिलु मा फैनो जाथ'वाखैबा नों न'आव नै आब' थांगासिनो नों फैथ'नाङा र' तिलु फैथ'नो नाङा मानो मानो माने संख्रि गैयालै तिलु थांनाय लायनाय आं आरो ओंखाम जानायाव संख्रि गोथां नांथारगौ ना नोंबो माथो मोजां मोनोलै हा संख्रि गोथां जानो ओंखामजों थांनाय संख्रिखौ लायना फैथारदो आब' आं गामि सहैहां जादोंमोनानो दे लाबो बा नों संख्रिखौबो लाबोनो हाया आरो माबा आरो आयं किसमिसा दावदैबो जानो लुबैसोदोङो दावदैबो लाबोफा दावदै जानो होननानै गाख्रबबाय दंमोन बियो दावदैया दंखायोमोन बायसि आब' गैया माबा दैसे दङमोन दहायो एवना जाबायना आं बादोंमोन दा थांनो
माबा आं बुंदोंना संख्रि गोथां नङाबा ओंखाम जानो बायो होननानै थांलाय थां। दे दहायनो खिन्थानांगौ आं मोनफैथारबायमोन। दखानफोराबो दसथाना बन्द' जासिगोनानो मालाय ओंखाम जानो थाङोना बे टाइमाव। मोनगोन ना मोनलाबा? मानो मोना जानो एसेबांबो थाब बन्द' खालामा दे दखानिफोरा। थांलायनो थां। दे थांनि र'। ओंखामफोरा मोनजोब्बायबा? औ मोनजोब्बाय जाथ'वाखै दे नोंखौ नेबाय थागोन। संख्रि गोथां गैयिनि थाखायनो आङो जाथ'वाखै। बा एसेबांथ' संख्रि गोथां गैयाबा सोलियाना। दे लायनि र' दोनथ'। औ दे। थांबाय र' संख्रि लायनो। आङो अन्थाइखौ खनैनो र' अन्थाइलाय बे खाथियावनो दंखायोना। औ थां आंबो बे जुलिखौ ओंखाम जानो लिंनोसै। औ अन्थाइखौ खनैनो र'। मा जाबावनो बिसोरजोंबो लायनोसै दे आरो संख्रि नङाबा ओंखाम जानो हायानो। औ थिलु अबाव थांनो नागिरदोंलै? मा बुंबावनो जांग्राव न'आव संख्रियानो जोब्बायनो संख्रि गोथां नङाबा ओंखाम जायानो आब'मोना। ए आब'मोना माने बिबारि फैदों नामा? औ फैदों ओमफ्राय दासो संख्रि लायनो थांनो नागिरदों आरो बे सानजौफुआव। नङा आं सकआव दहायनो फैदोंमोन दहायनो खिन्थानांगौ दासो गोसोआव फैदों खोमा। ओमफ्राय दा आब'आ संख्रि गोथां नङाबा ओंखाम जानो सुखुथारानो ओमफ्राय आंखौ लायनो थिनथारबाय लायथानसै आं। ओमफ्राय मोजाङै दङबा बिबारिया? औ दंथ'यो दे मोजाङैनो। नोंना गुमैया बिबारि आब'खौ बिराद अनो खोमा आरोना? औ अनोथ' र'। आब'नि बिखुनजोआ मोजांथार बिबारि आब'निया। अ दे मोजाङानो जानांगौ दे। ओमफ्राय जांग्राव भाइ नोङो हाबा खालामला नामा? माथो हाबा खालामनो समायबायलै नोंखौ माने बैसोबो जाबायना आंनिख्रुइबो देरसिन। मा बुंबावनो भाइ हाबाखौबो जानो होननानै जानो हायालै जागोन र'। आरो जोंफोरबायदि जानो गैयिनि फिसाज्लाफोरखौलाय सोर मोजां मोनलै फारसेथिंजाय महराबो बारा गैया। इस्बा मोनगोन दे मानो मोना जानो। माथो इसोरफोरा बयनिबो खाफालाव सासे नङा सासे लिरना दोनखायोलै। मोनथिलालै बयनिबो खाफालाव लिरा खोमालै आंनि खाफालावनो लिराखै खोमा। जायखौ फसायो बेखौथ' मोनखायानो। सोर सोरखौ फसायखुमायोलै नोङो? आंनि फसायनायफोरा हाबायानो जाजोब्बायलै। आं नोंनि बिब' बिबारिखौनो बेसेबा फसायोमोनलै थिल्लु। बेसेबा मोननो लुबैयोमोन आं बेखौ। दाबोसो नुबाथाय बिखाखौ ख्लाब मोनो बाला। आंनो नांथारगौमोनलै बिबारिखौ। माथो खालामबावनो है आंनि खाफालावनो गैखायाबा। माथो सानबाय थाखो? माथो सानबावनो आरो। दे होमबा आंखौबो नेबाय थागोन ओंखाम जानो। आं संख्रिखौ लायग्रोनि र'। दे थां। बिबारिया जुदि दाबो आंजों फैनो नागिरोना आं बिबारिखौ मिनि एक्सेप्ट खालामगोनलै लाबोगोन आं बिबारिखौ। बिराद मोथो मोजां मोनोलै आं नोंखौ बिबारि। मोथो मोजां मोनो तेरेवटेव आंनि गोसोआ। माबासिमोन दा सला बावलायलांबाय। दुखुलै बिराद दुखु। बिबारिखौ मोनबानो रावखौबो नांखालामोनलै आंनि जिउआव। बिराद अनथारगौमोन आं बिबारिखौ। सानसे थांनांगोन र' बिबारिखौ नायनो। नुबानो गोसोखौ गोजोननाय मोनोलै बिबारि सना। गसाइ जोंफोर बिमा बिफा सानैबो बेसे दिनथ' बेफोरबायदि साजा मोनबाय थागोनलै। थैनोबो रोङा मानोबो रोङा। बे मैनासेजों एसेबांबो पंगा लानाङामोनहाय जोंफोरो एसेबां खाटारनाक होनना सानाखैमोन आं। सोर सानगोन दे जोंफोर एसेबां अयथासार खालामबोबाय बेखौ थेवब्लाबो जेबो बुङामोन। अयथासार खालामजाबाय थायोमोन। मा जाबावगोनहाय बे जिउआव थैना थांबाबो जायो आरो आंथ' एसे बुरिबाय देनाय। आबा गबदाखौबो बेफोरबायदिनो आथिं सिफायना दोनदों। रावबो फैयाना जोंहानि न'आव आगोलनिफ्रायनो फैनो नागिरा। लामायाबो गोजान जायोना गाख्रबबाबो खोनाया आरो साला पापिया थाला मारिनासो दोनबावो। आख्रबनि र' बालाखोनि। सोरबा दङ ना जोंहानि खाथियाव? सोरबा दङ ना? आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै? गैया खोनायाखै। न'आबो फाक्का जाबायना हानि न'बा एसे खोनांगौमोन खोमा। मा जाबावगोनलै जोदौस्रि रावबो बासायनो फैला नामा जोंफोरखौलाय? भिखारिनि फिसाया साला जोंखौ ओरैबायदि साजा होबाय। बे गबदानि थाखायनो जाजोबदों। गबदाया मानो रायलायनांगौमोन देनाय बेजों। बे भिखारिनि फिसाफोरा बिदिनो जायो खोमाहाय डेन्जार खाथारनाक जायो। गोसोफोरानो गेसाव जाखायो। गैजा रोङिनि भिखारिनि फिसाखायनोथ' जोंफोरखौ बेफोरबायदि साजा होबाय थानो हादों बेयो। हामग्लिजोब्बाय हारा नुजाजोब्बाय। सानसेयाव बोथिसेल' ओंखाम होयो। बेसेथ' साजा होबावगोनहाय बे सैमानि फिसाया। हाला
हाला इसोर भगबानफोर नुवाखै नामा जोंफोर बिहाम फिसा सानैखौ खाना जाबाय नामा नोंसोरो नुवाखै मबाइलखौबो बेसे नायनोलाय उन्दुनो ओंखारबाय आं माथो टिलुआ दाबो सफैला फनबो खालामाखै आं बबेयाव थांदों बेलाय आरो साला बे दैलायफोरनिया दाबो ओंखाम ओंख्रि मोनाखै नामा उखैफ्लेजोब्बाय आङो मबाइल नायै नायै मेगनफोरखौनो बोरैबा मोनजोब्बाय ओंखाम जानोसैमोन आं मा एसे दैले बिसोरलाय थाब थाब संनांगौ आरामसे गेसजोंसो संदों बनजोंबोथ' सङाखैना माखौथ' एसेबां गोबाव खालामबाय दंहाय बिथिंजाय उन्दुनोबो ओंखारबाय आंथ' दा गाबोन माला जायो बेखौसो सानगासिनो फुङावनो थांगोन आं बारा 7थाफोरावनो थांगोन खोमाहाय आं ओरैनोथ' एसेबां फुङाव सिखारनो हाया आङो 8था 9थाफोरावसो सिखारो नाथाय गाबोन आङो 5थायावनो सिखारनांगोन 5थायाव सिखारनानै बिदिनो 6था 7थायावनो थांगोन आं ओजों न'आव थांनानै खोजानाखौ आरामसे गद्रेजाव सोना दोनगोन आं ओजोंबो एसे गिनांगौ लेथ्रि दङना एकदम थांनानै खोजानाखौ आङो खुलिया डाइरेक्ट सोना दोनखागोन आं बाराबा आइनोबोसो खिन्थाबावा आइनो खिन्थाबा एसे दिगदारानो जागोन खोमाहाय रामोन दादानो खिन्थाबा रामोन दादाया आरो लैथोसिनो खिन्थागोन खिन्थानो हाया आं सिरि सिरि दोनखोमागोन बिजोलि ओंखाम जानो फैदो आङो ओंखाम खुरबायानो मोनबाय बाजै उखैखाबायमोनबो आं बाजै खुरबायबालाय खुरबाय दे आं आरो उन्दुलांनोसो नागिरदोंमोन दे बाजै दे उन्दुलांनाङा ओंखामा जाफैदो ओंखामा जानानै उन्दुनो हागोन दे मा संदों ओंख्रिखौ ओंख्रिया दालि ओमफ्राय ना एवदों ओमफ्राय कबि एसे लाब्रा बानायदों ओमफ्राय बाथोन एसे देदोंमोन आङो मोजाङानो दे आं बाथोन जानो मोजां मोनो नोंखौसो बाथोन देनो लुबैदों आं दा बिजुलि मिथिगौ ना थुदो होमबालाय बाजै जानोसै मार उखैनाय मोनखादों थौ एसेबां सैथानमार बे बिजुलिया बेयासो बोरै सोना दोनदों खोजानाखौ बेगानो खनखिरि जायाखै बे थुन थुन जालायदों बेगा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोनाथ' आंनि प्रब्लेमखौ मिन्थिखागौ नङा होमबा माने बारा रायज्लायबाय थानो हाया बारा रायज्लायबाथाय सायो आरोना बेनिखायनो दिनैबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नङाबाथ' सानफ्रोमबो गोलाव गोलावै बानायबाय थागौमोन आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो मोजां मोनदों आरोना दिनैनिखौ माने बिजुलिया खोजाना लांखोमोन नागिरनायखौ जोङो हमनो हाबाय नालाय लोगोफोर भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनदों लाइक होथारदो लोगोफोर बावनाङा लोगोसे जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो शेयारबो खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर गाबोन नायनोसै मा जायो नायनोसै माने आंनिबाथ' आं गाबोन हगारगोन बायदि मोनदों आरोना माने गोलावै लाबोनो हायाबाबो गुसुङैबाबो लाबोथारगोन आरोना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे थाथ'लागे थेंक इउ